Mandai Circle ni chini ILC chairman chini borong munang jomun damsuma chini orobo chini netri chini TWF ni advisor board ni chini je member jo chini borong munang jo Mamata Da Burma jotno chini district president chini Nupur Da Burma khorsa ke jotno mailodon name ko jo chini ro subzonal chairman chini borong munang Binoy Da Burma This is long live. Any man can marry. Yes, at the Pralan marry. Bubagra long live. ADC ba engka bisik sidul man mani salno rok sawo flag to selai tabuk bai 39 বছর কাজা 40 বছর ইয়াপ্রি দङ আসে বছর ইয়াপ্রি কাইসা সেমাংনো 40 বছর খাইसा फाइया अ 40 বছর जों जे 6 शिड्यूल मानि जों चिनि अ 6 शिड्यूल मानि जे बुथाय अ बुथाय की ताबु काहामदा तंखो अ बुथाय की जतो दा बागि चालाय मानखो आबरंनो जों हिसाब निकास खायनानि थाखा गाय जों बेलायखाय वानावो अतंग थगनि बिसिंति फानो तामनि हिमालय जे 6 शिड्यूल न जों मानखा एडिसी एलाका न डिमार्केशन खायनाय 7132 वर्ग माइल अबनो थितिक थाता खायै कार्यकारी खायनानि बा जात फानि बागै हानि बागै खालाय गलांमानि न जों थिक सथिक दिके जों तलांदा माखा अबनो जों मा वान सुथाय गलायो दिनि खालाय थांनाय र खालाय गलांखा तामखाय जों अर साइमानो परम गनां हरिनाथ देव बर्मा बरकता बुकथां दंखो যখন আরও যুব সমিতি হিনাই 1967 সন যুব সমিতির গঠন খা 1978 হংগাই जों साइमान अर बरक যুব সমিতির एमएलए लाइखा एमएलए मानि परे बरक बाजेट अधिवेशन अबनो कक्ति सालाइका जोंनो जिला परिषद रिमारि नाय जिला परिषद दिनानि बाद दंखा एवं रिखा रिउइनो अमहायकायै जिला परिषद मान बिसिंग जिला परिषद बैंगिया 6 शिड्यूल मारिनाय दिल्ली थांगै तत आफ्रो इंदिरा गांधी प्रधानमंत्री दंफ्रो इंदिरा गांधी न थांग सावै दिने और 6 शिड्यूल सनाम जाखा याबा अ 6 शिड्यूल सनाम रिफानो जों ताबो नायनाय मानि बेलायखाय अ 6 शिड्यूल ताबो जे राज्य सरकार बुसा सातनो सातंग हायकाय सातो परियो सঠিক समय सঠিক सिद्धांत ना जायगा सঠিক समय जे मान थायरि जायगा अंगि दंगो दिनै रां बबो केन्द्रनि गुरुगुइ राज्य सरकार तैखे गुरुगुइ एडिसिओ याफार जागो आबुनि बागै एडिसि प्रशासन बेलायखो दुर्बलंगि दंगो सामुं खायजागिया डाइरेक्ट फान्ड थाया आबुनि बागै न अबरंनो वानसुगै न अ त्रिपुरा राज्यनि जे तमुं चामुं जे फातानि बरक फायैनाय जों बेलायखाय कमि थांमानि बागै न दिनै आरो तेवसा आंचलिक दल तत्कालीन तो खलायथांखा टिउजिएस ताबु गांखाय आंचलिक दल बृहत्तर आंचलिक दल गांखाय तिप्रा मथा और बुबाग्रानि नेतृत्व बुबाग्रा वानसुका जे और
सिगांगो जिल्ला परिषद सानैनाय इंलाया सिगांगो जिल्ला परिषद बाय जों अरबो डेभलप खालामनाया हिनि वानसुगुनो 6 शिड्यूल सानलाया ताम हंगाय जुदि डाइरेक्ट 6 शिड्यूल सानका हंगाय जिल्ला परिषद नाहायावो 6 शिड्यूल मखाय डाइरेक्ट फानरक नाहा सानका हंगाय अरबो डाइरेक्ट फानबो सानानै नांगला खामो 6 शिड्यूल बो सानानै नांगला खामो डाइरेक्ट न 6 शिड्यूल बा डाइरेक्ट फानरक अबरक उंतका हंगाय आ जिनिसटानो वानसुगुनो बुबाग्रा तिनि अरबो तिप्रालेन नि जे आचाइमानि अ शब्द तिप्रालेन जदि मानि थाका हंगाय चिनी जनरल एलाकाओ चिनी तिप्रा सारक दंगो चिनी बरक रक दंगो बरख बियां थांनाय आब्रंग तैबिसो वानसुगना नांनाय जेमन जों जिल्ला परिषद मान परे 6 शिड्यूल उयाहिनि 6 शिड्यूल सानमाहाय अबो अमहायखनो सानेन नांनाय अर जे जों तिप्रालेन माखा हंगाय चिनी उ जनरल न खब जाउना हिनि आपग्रेड खायदि हिनि नाय तैबिसा ग्रेटार तिप्रालेन हिन साना नांजाउना हिनि वानसुगुनो दिनै बुबाग्रा बेलायखे वानसुगमा काहाम वानसुगुनो ग्रेटार तिप्रालेन नि ताबु दाबि खायतंगो अ दाबिनो तैनो ताबुक आंचलिक दल बृहत्तर आंचलिक दल ताबुक याप्रि बारकजाक अ याप्रि बारकजागो सारा त्रिपुरा बासिनि बररगना आंखौ बुंनानै मुजुंगो बुबाग्रानि थानसानि मारिवो फायबायदि थानसानि मारिनो लगिरिदि तामनि हिमालय जों नेक्स्ट जेनेरेशन मोथां खालामनानै हंगाय चिनो अ बुबाग्रानि बिसिंतिनो फियक जागनाय आर बुबाग्रानो जों लगिरि हंगाय अ जरा तंसानि जों अ जरा कुनु दिनो तैसे किफिल फायगलाक जरा बायनो मोजांजाक जरानो नरमनानै नांगौ जरानो रिफ्रिकनानै नांगौ अ जरानो गोदालैनो जों ग्रेटार त्रिपुरालेन दाबियाव मा थालायनाय तामनि हिमालय जों अब वानसुगैनायखा हंगाय दिनै जारा स्वर्गीय खालाय थानाय रक बरकबो खालायलांखा गोथां दंनाय रक बरकबो खालायलांखा अनेक थै खि खालायलायखा अ जे एडिसिमान माने बिसिं थै खालायै अब बाय जों सुगिया आबनि बागान ता ग्रेटार त्रिपुरालेन नाङै दङ अ जराव जतन आगु फागिनि नाय कबकनानै मुजुंगो आर जारा थै थानाय रंखा बंनि मुं आं खरौनो खरकतामनि बुमुं बुआनो अबंखा राहु कुमारियां तंगो तेबो अरौरति मोहन जमातिया नगेंद्र जमातिया ताबो देवब्रत कलसं हाय बररक ताबो अमय कुमार दा बर्मा बरक हाय बररक अमहाय का हानि बागै दखानि बागै सामंखलायका खलायलांखा तेबो अमहाय के नाता कत रंनि बुमुं दै आं बगै तंखा जारा खैरि लांनाय र चिनि हानि बागै बा दफानि बागै बा 6 शिड्यूलनि बागै खलायनाय बरक आत्मा शान्ति जाखाने तंगो बर अमहाके खलायलांखा ताई आंचलिक दल खलायनाय हानि बागै दफानि बागै खलायनाय रंनि बागैनो सोंथिनि अर मालदान शहीद बेदि अब दि कसम रुइनाय खुंरक बगलायो जों फ्लेग रक्ति साखायनो दिनै अरबो फ्लेग जों आंचलिक दलनि अनेक फ्लेग रक्ति सालायो फियाबा दिनैनि फ्लेग हंगाय बुबाग्रा दिप्रा मथानि फ्लेग जों सालायगा आंचलिक दल